बरायबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायफिननाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानैनो। स' नोंथांमोना अननानै प्लिज जोंहा धीराज बर' फंबायखौ अननानै हेफाजाब खालाम आरोना। धीराज बर' होननाय फंबाया ब्रेनावहा टिउमार जादों आरोना, ओमफ्राय दा बेखौ फाहामनाय जाबाय, ओमफ्राय दा न'सिम लाबोनो थाखाय फैसा गैया आरोना। बेखायनो नोंथांमोननिफ्राय बेसेबां हायो डनेसन बिनाय जादों आरोना। स' अननानै नोंथांमोना बेसेबां हायो धीराज बर' मोननि न'खराव एकाउन्टाव सोना हरो आरोना। एकाउन्ट नम्बरखौ होना दोनदों आं, आरो बिथांमोननि भिडिअ ससे क्लिपखौ आं नोंथांमोननो ससे सालायनानै होगोन आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादो भिडिअ क्लिपखौ। खुलुमबाय रायजोफोरा। गथ'आ दिनै क्लास 9आव फरायनायमोन। दा मा रोखोम जाखो, ब्रेनाव टिउमार जाबाय। दा बे अपारेशननि थाखाय अपारेशन खालामना दा बेखौ माबाना लांनो थाखाय दा 3 लाखफोर नांगोन होनना बुंदों। दा बेफोरबो फैसाफोराबो गैया जाबाय, जोब्बाय। दा मारै लांगोन मारै थागोन, थाबाबो बारायलांबाय थायो फैसाया। माबाफोर हायोमा अननानै माहाय माला बे होनना जों लाना थांनो थाखाय सेस्था खालामदों। सोर मा खालामो दसे अनहरदो, हेल्प खालामहरदो रायजो राजाफोरा अननानै बुंनानै आं दोननाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, आंनि मुङा धीराज बर'। आं टिउमार बेमार जानानै दा हस्पिटालाव दङ। आंहा अपारेशनबो जाखांबाय। दा जोंहा न'आव अपारेशन जाखांनायनि उनाव आंखौ न'आव लांफिननो थाखा फैसा गैया। बेनि थाखायनो न'आव थांफिननो जोंखौ नोंथांमोननियाव डनेसन बिनाय जाबाय। जोंनियाव दा रांबो गैया, बेनि थाखायनो नोंथांमोननियाव जा एसे डनेसन मोननो लुबैयो बेखौ मोनगोन होनना आसा फारिनाय थाबाय। खुलुमबाय। आंहा गथ'आ बेमाराव गोग्लैना दङ। आंहा बेखौ जाहाथे टिउमार ब्रेनाव जाना दङ, बेखौ जाहाथे आंखौ माहाय सहाय खालामगोन होननानै आं बेखौ खावलायदों। बेखायनो दा नै आं हस्पिटालाव दङ, बेखौ रावबो आंखौ सहाय खालामाखै। बेखायनो सहाय खालामगोन होननानै आंबो सहाय लुगैदों आरो बेखिनियानो। आरो मा खालामनो, आरो थाखा फैसा गैया जादों। 3 लाखसो नांगौ होनना बुंदो डक्टरा, बेबायदि बुंदो आरो दायो। दा फैसा आखायावबो गैया, माबो गैया। बेबायदिहाय जों सानैजों दुखुथिया खालामनानै दङ आरो। दा गथ'खौ माबोरै लांगोन, दा बेखौनो सिन्था खालामबाय थादो जोङो। थाखाबो गैया, माबो गैयाहाय, बिदि खस्थ' खालामनानै थाबाय थादो आरो। बेखौ जाहाथे माहाय हेल्प खालामगोन होननानै जों आसा खालामदों आरो। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ जोंहा धीराज बर'नि बिमा आरो बिफाया माबायदि नोंथांमोननियाव डनेसन बिदों। स' नोंथांमोना प्लिज अननानै बुजिलायदों, बर'जों बर' गावजों गाव गासैबो आरोना। बेसेबां हायो नोंथांमोननि हेफाजाब लुगैदों जोंहा धीराज बर' लाहानि न'खराव आरोना। स' प्लिज अननानै बेसेबां हायो नोंथांमोना डनेसन हरदो आरोना बिथांमोननि न'खराव। आसा खालामो नोंथांमोना बयबो हरगोन होननानै आङो। स' प्लिज अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम, आरो लोगोफोरनो शेयार खालाम, वाट्सएपफोराव शेयार खालाम, जाहाथे बे भिडिअखौ नायनानै गासैबो डनेसन हरो। थ' थेंक इउ लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय।